खुलुमखा जोंनि जद त्रिपुरा सारकनो जों फायनाय 15-16 अक्ट'बर जोंनि TWF बाय अर्गानाइज खायजाक जों कायसा फुड फेस्टिवल नारखा 15-16 अक्ट'बर थाय अंनाय मानिक्य कोड आ जागाव उद्बोधन खायजाकनाय 4टा समय जोंनि 4टा to 9टा 10टा जरा जों बुसुक थांमाननाय जत त्रिपुरा सारकनो जों अर फाय मानजाना बागै कयनाय जोंनि स्टल दङ 10-12टा उद्बोधन खायनाय जोंनि महाराजा दंफायनाय ब निजे दंनाय ताई जोंनि अजागाव कम्पिटिशन दंनाय फर्स्ट सेकेंड थर्ड प्राइज दंनाय जों स्टल जोंनि चायनानाय कम्पिटिशन नि बागै जों फर्स्ट सेकेंड थर्ड प्राइज दनो ताई जत जोंनि अल त्रिपुरानि नाय दंनाय न जों जोंनि फुड फेस्टिवल फायै मानजाक नाना बागै जोंनि जा गथक जोंनि जा बरक जोंनि सिरि सिटिव जों भाइके जासाय फाय अबनो फाय जाना बागै खाबै खाबै कयो जों आगि कुसुम कुसुम थक सारा मस्ला सारा मानै जों जोंनि त्रिपुरा सारक इन्डिजिनियास रक अ त्रिपुरा हास्टेनि इन्डिजिनियास रक भाइके जोंनि जामुंनो जालाय अब जों मानथौरिनानै जायतकनाय जों जत सम्भव हर बायसंगै फालनानै ज्रेस्टा खायनाय वासंबायबो आसगनो बुसुक मान जों ज्रेस्टा खायनाय फायदि जत त्रिपुरा सारक जोंनि फुड फेस्टिवल न नायथक थक खायना बागै जों आरो जोंनि एन्टारटेनमेन्ट बागैबो जोंनि आगि सिरि सिटिव रिजार्भ मानि रिजार्भ जादि कलिजाबो दंनाय जोंनि रिजार्भनाय बो जों नाहानाय आबागै जों जत नरक फायखांगो जोंनि फेस्टिवल नायथक थक नाय मोसांनाय जोंनो नर एनकारेज खायफैदि जोंनि इन्डिजिनियासनो जों नारंना बागै जों अब खायो जोंनि फुड फेस्टिवल नरनो सारा जों अब सक्सेस अंगला खायमा दङ आबागै जों नरनो खाबाय खुबै कय जावो ताइसा सानाय 15-16 अक्ट'बर समय हिंगे 4टानि सिमी नरक जतनो अ समय फाय मानजाना बागै जोंनि फुड फेस्टिवल फायै जाय जा फायना बागै न जतनो कयो खाबाय खुबाय आसना हामबाय जों अर हामबाय जों अर जोंनि जागा जों आस्ताबल नाय माने जों मायाङै जों जागा किसा चिकन उखा जों मानिको कोड आबागै जों 12टा स्टल खायमानो बायरेनिबो जों बुसुक बरंनो रिमान जों रिखा अलरेडी आबागै चिन्ताय जागा खरिखा बायरेनिबो फालफायो पुइलानो जोंनि बुबाग्रानो खुलुमबो ताई जोंनि त्रिपुरा हास्टेनि जत बरम गोनां जोत माने खाजानि दाखुक ताई बुकुक संनो आं खाबाय कैसा दिनै मिडियानि बिसिंथिखाय कयमु फायनाय 14 अक्ट'बर 2023 जोंनि खुमुलुंग कैसा कतर लुकुथुम पान्दा अंनाय मियाखायबा मेगा मास गेदारिं अ लुकुथुम पान्दा आबो जोंनि ग्रेटार त्रिपुरालेण्ड सानमुंनो गैयै पान्दा अंनाय जों फुनुगनानि नायो जों प्रमाण दिनानि नायो जे त्रिपुरा राज्यनि त्रिपुरा सारक त्रिपुरा जोग्र जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड सारायासा रायजोनि थांगै दंनानि अ त्रिपुरा राज्योआव जों बास खाय दंनानि जोंनि ताय लामा करिखा आबुनि बागैनो फायदि खाजानि ताकुक ताय बुकुकसं अब सुदु आनि साइचुंगिया निनि साइचुंगिया जतनि बागैनो जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड नांगौ जोंनि नेक्स्ट जेनेरेशननि बागै नांगौ आबुनि बागै अ सानमुंनो जों दिल्लीनि जोंनि दिल्लीआव प्रधानमन्त्री स्वराष्ट्र मन्त्री जत मन्त्री आदम रक बरकनो मेसेज रिनानि बरक वानसुगै मानानि जे त्रिपुरा राज्योनि त्रिपुरा सारक बेलायखेनो नांखाना ग्रेटार त्रिपुरालेण्ड हिनि वानसुगै मान दिनानि आबो निनि आनि जतनि फान नांगौ जतनि सुबासु नांगौ जत फायनानि नांगौ अ जागाव जों ताबुक राजनैतिक खायलाया अर जों दफानि जोंनि नांकुक मानि जोंनि हा आबोनासो जों नांग्रावो राजनैतिक उलक खायलायानो जों पुइलानो जों जोंनि हानाव जों रखा खाय नारिक लायग्राना बयबो सेक जागिया खालायो जों नारिक लायग्राना आबुनि बागै जतनि सुबासु नांगौ खाजानि ताकुक ताय बुकुकसं आबुनि बागै जोंनि अ मेगा मास गेदारिं कैसे प्रमाण दिनाय जे सारा त्रिपुरानि आनाचे कानाचे जों अर केबो कसा केबो कर्म केबो कख्रान हियावो त्रिपुरा सारकनि बागैनो ग्रेटार त्रिपुरालेण्ड नांगौ हिनै वानसुगै मानानि जत अ हानि अ हायुंनि बररक
abo o message kototno जों rinani bagino jottono a salsa nukhungni nangkukmani samungno yakari phano जों chini nangkukmani puila hangka Greta Thunberg se aboni yagolose tai nukhungni samunggo aboni bagai jottono angkoyo chini o 14 tariko mega mass gathering ko jottono haye sokpaina bagai 11 tani bisingono जों khumulungo haye chini kanmung tumung bai जों jottono naithotok haye inti prasa thansa kok baksa yapri baksa bobagra bai baksano bobagra chini buskango जों bobagrani ungklogo tabuk botongo जों bobagrani bongso dorok ba ne wansu grimanani bagai adi jottono phaibedi hine ang jottono ani khabai ko jawo jottono khulumbai kha